मा आयौ सिक्स पेक देखौ या 101% सापर्ट होदोंमोन बिथाङासै हेलौ लोगोफोर नै जों दा दाबसे जायगायाव फैलायबाय बिथाङा फैदों मिस्टार हेन्डसाम दा आङो मोनसे जायगायाव फैदों आराम जिरायना दंबाय दं आं नै हारसिंनो जोबोर इन्टारेस्टआव जिरायना दंबाय दं आं मानि माव फैदों नोंथांमोननो दा दिन्थिनोसै दा बै साइडखै शुटिं जागासिनो आं बे शुटिंखौनो नायनो नेगासिनो माने नायगासिनो आरो ओजों सोलिगासिनो शुटिंआ आङो कर'नानि भेक्सिन लाजानानै एसे दुरबल जानानै दलद जनानै दं नायदों नामा नोंथांमोनाबो शुटिंखौ सोलिगासिनो बेनो बे भिडिअखौ नोंथांमोना लाइथुन नार्जारि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन आं लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना चेक खालामनानै नायहैनो हागोन बिथांनि चेनेलखौ बेयाव शुटिं सोलिगासिनो बेखौनो नाहरगासिनो आङो खाथियाव थाङाखै आङो हाब्रुबारिखाय दा बेयाव शुटिंआ मानि जागासिनो बेखौ मा शुटिं सोलिदों बेयाव बे भिडिअनि नामा मा नाम जागोन बेखौ नै बिथां मिस्टार हेन्डसामा बुजायना खोन्थागोन दा आं बिथांनियाव सोंसै दा बेयाव मानि शुटिं जागासिनो बे शुटिं नामा मा नाम मा शुटिं नामानो माबायदि हा सुनाय जाहैबाय शुटिंनि नामा माने हा सुनाय हा सुनाय माने सासेया बे खाथिनि माने हा सिमा माने सासेया हालेवहोदोंमोन औ आलिखौनो एवनानै थांबाय माने मालायनि आलिखौ एवनानै थांबाय सिमा आलिखौ ओमफ्राय दा बिनिनो नांलायगासिनो माने सिमा आलिखौ एवबाय दा सिमाखौ आलिखौनो गोदान खोना दोनबाय जाहैबाय गावसानिखै बारायनानै दोनबायनो आलिखौनो दा इनिनो इसोर मा जालायखो हमथाबाबो हमथाख'नो हाया मा बुंबावनो बुलायलायगासिनो मा होनो आं फैबाय नोंबो दंमोन नामा जाथाय आंबो दंमोन होमबा नायनानै आंबो मा होनबावनो दा एफा गेदेर मानसि बडि गोनां सोरबा उदै गोनां हमथानोनो हाया फाग्लासो फैबाय आं उफाय गैया जाथाया जोबोर गरम बिराद गरम हानि नालाय आरो मा बुंबावनो नै जाथाया जोबोर गरम जागासिनो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय नै जोबोद गरम सोलिगासिनो जाथाया ओइ बिथांमोना हा सिमा सेलायलायनानै बिब्दि बुलायलायनाय जागासिनो बेयाव जालालै हमथा दा बिथांमोना शुट खालामगासिनो गुबुन मोनसे भिडिअ लाहांदोंमोन नाथाय आङो दिनैसो कर'नानि भेक्सिन लाना फैदों नालाय बेनि थाखाय आं केमेरा हमनो हायासै बेनि जाउनाव बिथांमोना ओरैनो ससे सर्ट भिडिअ बानायदों आरो दा दिनै लानो गोनां भिडिअआ बे नङामोन गुबुन मोनसे भिडिअसो शुट खालामहांदोंमोन नाथाय आं हायैनि जाहोनाव बिथांमोना दा गुबुन भिडिअ सर्ट खालामगासिनो टाइमखौ ओरैनो थाङासै आरो थेवबो भिडिअ बानायगासिनो टाइम इज मानि बिथांमोननिया भिडिअ बानायनांगौ इउटुबाव होनांगौ सेन साना फैखोना सानो थांदो अबेयाव इ दंगआवनो मोनोना नाखौ नाङो खोमासं बुहुद नोंथांमोना कर'ना भेक्सिन लागोना लायाखै आङो दिनै लाबाय जोबोर नाजा मार गोबावनि उनाव दिनैसो मोनदों स्लटखौ सिगांनिफ्रायनो भेक्सिन ओंखारजेननायनिफ्रायनो नाजागासिनो एकदम फिलाप जाखाबाय थायो स्लटखौनो मोना दा जोबोद नाजानानै जोबोद गोबावनि उनाव दिनै मोनदों भेक्सिन स्लटखौ दा आङो दिनै लानानै फैबाय जेबो जाया एख' जाया नोंथांमोना लायोबा लानो हागोन आरो लायोबा मोजां बे भेक्सिनखौ आंबो दिनै लानानै फैबाय गिनांगौ जेबो गैया बे भेक्सिनखौ लानो हागोन नोंथांमोनाबो लागाव नै सासेया गोलैना थाबाय उथिनो हाला बिथाङा जोबोर बुजाबाय हा सेलायग्रा आइदै बेयावबो सासे जोबोर बुजाना दं नामा थैबाय नामा सासे थैबाय नामा नुहुरलानो मानसिखौनो आरो बै नैथि सासेबावसो सिनायला मानसिफोरखौनो बिथांमोना जोबोर बुलाय एखेबारे हाब्रु नांलाजोबनानै हाब्रुसो नुजोब्बाय मानसिखौनो सानला हाब्रुसो सानफ्लाङो सोरबा बेयाव उन्दुना थानांगौ सिनायनानै नङा आइदै
Wah, handsome नुलायदों माथो जोंखौ एक्टर नंखायोलै आं आजिस बेलियाव खौलुलु जालाजोब्बाय आङो ओंखाम मोनजायाखै मासि साफा फ्रन्ट केमेरानि मार साफा नुखायो माथो बा स्लिम स्लिम थानायफोराबो गैया जायो माबा माबि दं इफ्राव खिन्थु दा नुवाखै नोंथांमोना जोबोर साफा मोखाङा नै हालु जासिगोन नुदों दङ याव नाथाय नुवाखै नोंथांमोना जानला मिला फ्रन्ट केमेराजों साफायनाय सेलफि लानाय मानसिफोरखौ दा फोथाय केमेरायानो समायना नुखायो मेकआप लालायनाङा आंनि सबाय बिमाफोरखौ नुदों नुनाया गोसोमखौबाथाय लाखुमानो हाया खोमालै गुफुर नै बिथांखौनोबा बेसे साइज नुदों मिस्टार हेन्डसामखौ बिथाङा जोबोर हेन्डसाम मोगथाङाव केमेरायाव गाज्रि नुनो हागौ खिन्थु रियेलाव जोबोर हेन्डसाम आङो सोरनोबा नांगौबा लानो हागोन आरो बिथांखौ सिख्लाफोरनि थाखाय बिथाङा फ्रि आंखौ नायफैबाथाय आंनि ताबिज देखायनानै पटायनो नागिरखायो आरो ताबिज दं आंनाव मुहिनि दं याव मुहिनि मा मुहिनि दं याव रहिनि दावराय मुहिनि दं याव दावराय मुहिनि रहिनि मुहिनि जानला मोनलानाव मोना थैबायनो बाबाया दाखालि आं लानाया मोननाय नंला रावबो नङाबा नोंथांमोननो हरनो हागौमोन खोन्थानो हागौमोन आं एड्रेसखौ दा हानाय नंला लाखुमानांगोनलै दा जिनिसानो गैलाबालाय खोन्थानानै मा लाब सोरबा माबा गारगोन केमेरामेन नोंथां जोबोरै जाखो शुटिंआ जोबलांबायना नै बिजोंनो लादोंमोन आयु माथो मबाइलानो हाब्रुनांला जोब्बाय मबाइलाबो हा सेलायदोंमोन नामा नै बिथांमोनानो हा सुदोंमोन खोनानो मोनदों नोंथांनि हाखौ सोरबा नारनो नागिरदोंमोननो बे गामिनि सेंग्राफोरलै बोरायफोर नंगौ ओमफ्राय मालायनि हाखौनो गावसानि होनानै सेख'ना लाबाय थायो बिदिजों बोरै समाज दानांगौ जाखोनो हायासै नामा दा सेना लानो थैबाय थैजोब्बायसो सोरबोबाय आं रागा जोंनानै हानि थाखाय बिदि जालायनाङा हानि थाखाय बिदि बुलाय सुलाय जानाङा एसे गोसो हमथाना थालाय नोंथांमोन बुलायखांबाय बिथांमोना हा सिमा सेलायनानै जोबोर बुलायना फैबाय मेगनाव हाब्रु हाबजोब्बाय ओमफ्राय हाखौ मोनखोना मोनदिया नोंथाङा हाखौ मोनासै एसे नारनाय बायदि नारहांदोंमोन इयावबो बुजाबायसो एसे माबा फान्दाय खालामनानै फान्दायनानै हाखौ लायनायदोंमोन जोङो बिदा फंबाय बिराद बोलोगोराना जिम खालामना फैदो दासो बरमानिफ्राय सासेया ओमफ्राय हायासै नोंसोर सेना लानो बिथाङा नोंथांनि लोगो नामा 101% सापर्ट होदोंमोन बिथाङाथ' आरो माबा एकदम अमा बेदर जानो गारो एखे माबा खांखमा गोरान माबा एसे जायो हायासै आंनो खोनासै मालायनि हायाव आलायबो दर खारानो बुजालाबायनो सुरा मारलब मा निजा हाखौ मालायना खोनाबाय 500 लादोंमोन जानिफ्राय 500 बकेबा साला मालायनि 500 फाग्ला मा मालायनि हाखौ मा नारनांगौ जाखो नोंथाङा मा सिलौसिया माहाजोंलाय आजिखालि हाफ्रा बिराद सिबलांनो हमदों आंनिखौ बैथिंनिफ्राय नारगासिनो आं बैथिंखौ नारबाय आरो अ जाहोना बिदिसो जादोंमोन थेवबो हायासै नोंथाङा थांदो बुलायनांला दै दिनैनिफ्राय बै नोंथाङा दिनैनि सावथुननि डिरेक्टरमोन नामा नोंनाव हाब्रुनांजोब्बाय बा बिथाङानोमोन दिनैनि डिरेक्टरा एक्सन डिरेक्टर आरो नै आदै बोरै दुरबल अबस्था जाबायमोनलै ओमफ्राय आदाया आंखौ बै दंग'नि दैखौ खावदोंनासो खालामदोंमोन आं सिथाखांबाय नोंथाङा बुजादोंमोन नामा होमबा बुजादों बुहुद आं बारा बिदि फाइटिं हरा रोङा नालाय ओमफ्राय जोंहा आदाया एसे बाहेरायाव थायो नालाय एसे टनिजानि स्टाइलखौ रोंगौ ओंखायनो एसे बासायबाय जों बिनि थाखायसो गबाय नोङो नङाबाथ' नोंबो गोलाव जाबायमोन दिनै ओंखायनो खदाल देनानै फगन मावो जायगायाव फाग्लासो बिराद असुब गोजालै माबा हाखौनो बारायबाय थायो दाबो गोदोनि समावबो गाराखै हासेनायखौनो बिदिजों बोरै जानांगौ जाखो फाग्ला बिदिबा बर' हारिया बोरै दावगानांगौ जाखो हा नारलायबाय थाबा जानाय नङा बिदिसो फाबियो बे थांखिनो जों बे भिडिअखौ बानायनाय जादों नै जोंहा दाना सिक्स पेक नुजाखायो आसोला सिक्स पेक दंलायबावोसो दादा सिक्स पेक दिहुन ओइ लाइटुनाबो सिक्स पेक दिहुन दंना गैया दिहुन दैमा लाबाय बरिया
Tekap damam adik tamam. University of third class moनलायनायानो माबायदि बडि दिखायनानै आदैखौ नुगोना नुवाखै आदैखौ थार्ड प्राइज मोनग्राया बिसोर इउनिभारसिटियाव नै tamam फट' लागासिनो बिथाङा सिक्स पेक नायनि सिक्स पेक देखाव iya bodi di sini ada mulia थांनोसै जों दा न' फारसे थांसै दा जोङो थांसै आरो भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नाय जाबाय टाटा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो शेयर खालामना होब्लानो जाबाय मायबा दं माथो आरो मायबा बुंफैदों एनाउन्समेन्ट नोंथांमोननि थाखाय मायबा एनाउन्समेन्ट मा दंबावोमोनलाय आद्रा थानायखौ बुंनानै होदो दुगैनाय खामानि दं मानसिफोरानो अबस्था गैला नै हाब्रु नांबायलै आंनाव